आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि मुट्रास मोसाहारिया बे समाव बड'लेण्ड रादाबनि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै गथ'फोरा गोजौथारारि सोलायनाय मावथांखि बिनि मोनसे पार्ट 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे बरदन्दि एम इ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनबाय। दिनै गोजोननाय बावो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनद' दखरानि गेजेराव दिनै गिबिसिन नैबे गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे खेलखौ गेलेहोनो थाखाय गेलेहोनो हादों। बेनि थाखायनो गोजोननाय बावदों आंनि फारसेनिफ्राय। आरो आं सानदों मा जोंनि नैबे गेजेर जनाय दखरानि जेसेबांखिनि फंबायमोना दिनै गेलेनो होननानै बे बादायफैदों दिनै 12-13थासो गामि दङ बे पार्टिसिपेट खालामफैदों। मोजां गेलेगिरिफोरखौ निस्सय बेहाय फैदों होननानै आं आसा खालामदों। मानो होनबा आं गेलेगिरि फंबायमोनखौबो आं नायदों नैबे समाव मोजां गेलेगोन आसा खालामो। फैबाय थानाय समाव गेजेर जनाय दखरानि फ्रायबो मोजां गेलेगिरिफोर ओंखारगोन बेखौ आं आसा खालामदों। आरो धेमाजि जिल्लायाव गासै मोनद' दखरा दं हिसाबै माखासे दखराफोरखौबो बे सानसे साननैनि गेजेरावनो जाहाथे नैबे 13 बोसोरनि जोलुर गेलेनायखौ जाहाथे बादायलाहैयो बेखौ आं खावलायगोन। आरो जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव मोनद' दखरानि गेजेराव जोङो 10 थारिख बा 15 थारिखनि गेजेरावनो जोङो दखरानि गेलेहोनाय माबाखौ जोङो हाबाफारिखौ जों लानो सिन्था खालामबाय थादों। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादाबो खावलायहरखानाय लेखायैनो जोङो थाबनो फैजोबनानै जोङो कचिं मोनसे जाय बेहाय दखरानि सिङाव जों जिल्लानि सिङाव सायख'नाय प्लेयारफोरखौ जोङो कचिं होनायनि मोनसे हाबाफारि जोङो लादों। बे कचिं होखांनायनि उनावसो जोङो जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गेलेहोगोन जिल्ला बेखौ जों पार्टिसिपेट खालामगोन। सासे सुबुङा दिनै माखासे फरायनानै मोननो हायै साख्रिफोरखौबो दिनै नों गेलेनानै मोननाय गोबांथार दिनै गेलेगिरि बिथांमोन दङ। दिनै नोङो गेलेनायजों गावनि जिउखौ सुफुंलांनो हानाय। नाथाय अब्लाबो फरायनायखौ गारनाङा। फरायनायजों लोगोसेनो गेलेनायखौ लांफाबाय थानांगौ। अब्ला अट'मेटिकलि नोङो माखासे साक्सेस जायो आरो गेलेनाया मोनसे बिराद प्लास पइन्ट दं आरो। मानो होनबा गेलेनाय स्टेट गेलेनाय दा नेसनेल गेलेनाय जुदि डकुमेन्ट्सफोर जुदि मोनोब्ला माखासे साख्रिफोराव गोबांथार सुबिदा फैयो माखासे प्लास पइन्टफोर फैयो आरो उन्दै फंबायफोरखौ जाय गेलेनायखौ फरायनायजों लोगोसेनो लांफाबाय थानो थाखाय बे समाव आं खावलायबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 13 बोसोरनि सिंनि जोलुर गेलेनाय बेखौ बिथांमोना जागायजेनबाय। दा बेवहाय बिथांमोनहा आंखौ दसे लेंहरनानै गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरनो आंबो गेलेनायाव बाहागो लाफैदों आरो गेलेनायखौ नायफैदों। उन्दै फंबायमोनहा दिनै मोजां गेलेदों आरो गेलेनायनि गेजेरजों बेखौनो आसा खालामनो हायो फैबाय थानाय समाव जोंनि गेजेर जनाय दखरा एबा धेमाजि जिल्लानिफ्राय मोजां गेलेगिरि एबार ओंखारगोन बेखौ जोङो नुदों। दा बेवहाय दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावथांखि जोंनि मिशन बायदि बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज एबा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों जोङो 13 बोसोरनि सिंनि उन्दै फंबायमोन गेलेग्रा फंबायमोनखौ जों बिथांमोननि टेलेन्ट रोंगौथिखौ नागिरनो थाखाय नैबे जोंनि आन्डार 13 फुटबलखौ गामि आन्चलिक लेभेल जिल्ला लेभेलाव जोङो खुंबोबाय थानाय जाहैदों। आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि आन्डार 13 गेलेगिरि फंबायमोनखौ जोङो जाफुंसारनाय जोङो नुदों। दा बेबायदिनो जोंनि गेजेर जनाय आरो धेमाजि जिल्लानिफ्राय जोङो उन्दै फंबायमोनखौ मोजां गेलेगिरि मोननो हागोन बेखौ जों आसा खालामो।